खुलुमबाय। दिनै 21 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायो दि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदोनि। गिबियावनो दङ मेष राशि। लोगोनि सोमोन्दो थानाया गोरा जागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। मोजां सम। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोमो गाब। बृष राशि। मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ। गोसो हमथानानै थानाया गाहाम। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोजा गाब। मिथुन राशि। खामानि मावनो लानायाव जेंना नुजानो हागौ। जेरैबो सांग्रां जानांगोन। साननाया जाफुंनाय नङा। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोथां गाब। कर्कट राशि। देहा सावस्रिया खहा जानो हागौ। देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4, गाबा गोथां। सिंह राशि। लोगो जालायनाया बांगोन। जेरावबो हेफाजाब मोननो हागोन। फारफ्रोमबो मोजां। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि गाब। कन्या राशि। जेखि मावा रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। गोजोननाय मोननो हागोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। तुला राशि। मोजां खामानि मावलांनो हागोन। थुलुंगाखांनाय मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोजा गाब। वृश्चिक राशि। जेबो जेंना गैयै सुखुयै थानो हागोन। फारफ्रोमथिंबो मोजां। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5, गाबा गोजा गाब। धनु राशि। गोथार खामानि मावनो गोनां दङब्ला मावनो नाङा। गोसो हमथानानै सोलिनांगोन। थासारिया गाज्रि। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3, गाबा गोमो गाब। मकर राशि। माबाफोर मोननायनि सुजुग सुबिदा मोननो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मोजां सान। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8, गाबा खमला गाब। कुम्भ राशि। मोजां सुबुंफोरजों लोगो जालायनानै थानो हागोन। गोजोनै सम बारहोनो हागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा गोथां गाब। मीन राशि। बायदिसिना जेंनानि थाखाय जिंगा सिनांनो हागौ। गोसोखौ सान्थि गैयै मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7, गाबा गलाफि गाब। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।